हाय लोगोफोर, आं आदा गरम बर'। दिनै जोङो सानथाम जाफैबाय बेयाव बासुगाव आरो क'क्राझार, चिरां, बिजनी बेखिनि जायगायाव गिदिंनाया। ओमफ्राय जोंना स्ट्रिट प्लेनि थाखायनो जों फैदों बेयाव। दिनै एसे रेस्ट मोननानै नै बासुगाव टाउननि जिथु पार्क बेयाव बेरायदों, एसे गोजोननाय लानो थाखाय, गोसोफोरखौ स्रां खालामनो थाखाय। जोंना सानबानि प्रग्राम, दिनै सानथाम रानिं, ओमफ्राय साननै गाबावनानै थांनोसै न'सिम। स' नोंथांमोना नैबे पार्कखौ नायनो हागोन, गोदानै बानायनाय बे पार्कआ। गेटত মানুহ নাই নেকি? गेटত মানুহ নাথাকে? वाह, हाँ? Oh. नै माखासे फट' खेबलायदों। मोजां मोजां बिबार गायदों बेयाव। बिबारानो गोजा, दासो गोदानै बानायगासिनो दं। नै जोंहा डाइरेक्टर एन्ड स्क्रिप्टार मा होनोमोनलाय, साहेब बसुमतारी, बिथांना रिहार्सल खालामनानै माथोआ एसे गोदोना दं। आंनाबो एसे गोदोहां जादों, गोदोदोंआनो। ओमफ्राय बे पार्कआव बेरायनानै नोंथाङा माबायदि मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों। बासुगाव टाउननि पार्क नङा होमबा? नंगौ। जोङो स्ट्रिट प्ले खालामफैनानै बेयाव बेरायनो मोन्दों, जोबोद गोजोनथाव बाथ्रा नङा होमबा? रंजानाय मोनदों गोसोखौ। बेफोरबायदि पार्कआव आगोलाव बेरायखांबायमोन ना? बेरायाखैमोन, दिनैसो आंहा ओमफ्राय नोङो ओरैनो खैखानसो नायजाब लिरखो? आं 20 खानसो जाबाय। बिथाङा 20 खानसो नायजाब लिरबाय। ओरैनो मा नायजाब फंनैसो मोननैसो खोन्थानो हागोन ना? आलिया सम्पा, डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव खिन्थाबाय। बेनिफ्राय आरो सना, गोसोम बिहामजो, आरो बेनिफ्राय नोंसोरबो थांना थादो, जोंखौबो थानो होदो, ओरैबायदि बायदि बायदि आरो माथो बिथाङा जोबोर नायजाब लिरबाय, माने बहुत पुराना आर्टिस्ट, ओमफ्राय डाइरेक्सनबो होयो नङा होमबा? जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांखौ लोगो मोननानै। प्लास नोंथांजोंनो मोनसे ड्रामाबो खालामनो मोनदो दा, स्ट्रिट प्ले नङा होमबा, लामायारि नायजाब। नोंथांजों खालामफानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय नोंसोरनि जिथु
नायजाब ग्रुप बे मा नाममोन सना माइनाव बेनिफ्राय फावखुंग्रि सना माइनाव फावखुंग्रि बे नायजाबाव खै बोसोरसो जाखो ओरैनो खामानि मावनाय सना माइनावा माबा जाबाय आं सना माइनाव थादोंमोन 11 बोसोर 11 बोसोर आरो दा माबायाव फावखुंग्रियाव 8 बोसोर जाबाय सना माइनाव फावखुंग्रिया गोदानै माबानाय नामा फावखुंग्रिया मेदानि आरो सना माइनावा बर'मानि अ ओमफ्राय नोंसोरना ओरैनो बेखौथ' स्टेजाव डाइरेक्ट खुला हिसाबै देखायो ना खुला हिसाबै देखायो सोरनोबा खुला नायजाबनांगौब्ला बिथांखौ लोगो हमफैबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बार दङ ना नोंथांनाव कन्टेक्ट नाम्बार दङ बुंना होनो हागोन नामा गोसो दंना दिनै बुंना होलाय 9571258870 बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामब्लानो बिथांखौ लोगो हमनो हागोन बा बिथांनि नायजाबखौ नोंथांमोना खुला नायजाब नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनानै लांनो हागोन गोजोन्थों दा जों पार्कखौ एसे बेरायबावनि ना गोदानै बानायनाय दासो बिबार बागान बानायहांदों बिबार गायहांदों ओमफ्राय माखासे बुस्थुखौ साजायहांदों नै जानोबो हागौ माबा मोनसे प्रग्राम दं बेयाव बिबारफोरा समायना नैबेफोराव जिरायनो हायो बासुगाव टाउननि पार्क जिरायग्रा दं बैहाय एसे हैसोम खालामैनि मा होनो बर'आव बहुद माखासे राव दङ हैलां मैलां हैसोम जुलुनियाथ' हारसा राव दिसुन आहा नैबेयाव हाबा होयो ओमफ्राय नैबेजों मा होनो खैना साजायग्रा नामा बे हाबा खालामग्रा हल जोबोर गिदिर बासुगाव टाउननि पार्कआवनो सुरेन्द्रबन पार्क आसिल ना सुंदरबन पार्कत माने এইটো বিয়া ভৱন আছে গোটাই ফুল আছে ডেক'ৰেশ্যনৰ বহুত ডাঙৰ হল এইটো বিয়া পাতা আৰু এইটো খাৱা ৰুমটো नै जानाय रुम दङ बेयाव देखो কারবার বিয়া আছে নেকি নি কেদিনত 3 তাৰিখত আছে না তাৰ কাৰণে হ্যাঁ মানে বিয়া কৰি আহিব খানাটো এতিয়া দিব তাৰ কাৰণে ডেক'ৰেশ্যন কৰি আছে না এইটো এটা বিয়াত মানে কিমান মান যে কৰি আছে হেডৰ খৰচ আৰু আমাৰ ৰুম ভাড়া $45,000 ইয়াতে দিলি হল আর না ইয়াতে খাদ্য কৰিব ইয়াতে হল আমাৰ হাৰিপট্টন আমাৰ থকা আমাৰ আপনি কি খোৱাই কি নখোৱাই গেছ সব কিছু আপনার গাঁও মানুষ আপনার সব ঘরতো মাত্র আর না বাহ ইফালে কি আছে
খানা বনোৱা বনোৱা উম চকা চকা লাগাব बेखिनियाव ओंखाम संग्रा बायदिसिना सौखा तौखा लागायनानै ओमफ्राय ओरैहाय लेट्रिन बाथरुमबो दङ ओमफ्राय माखासे जायगा दं बेखिनियाव गोबां मानसि जिरायजागोन आरो जाजागोन ইয়াত এনেমান অনুমানত কিমানমান একেবাৰত খাব পাৰে 80জন খাব পাৰে বেছি পাৰে মানে যেনেকুৱা চিষ্টেম চাইজন নহয় 6জন বহে এনেহ'লে 120জন হৈ যায় ইয়াতে আপুনি কেই বছৰমান হ'ল কাম কৰাটো নাই নতুনটো এইটো নতুন না এনে আমাৰ এইবাৰ বছৰতে নেকি 22ৰ কৰোণাটো 21তো কৰোণা আছিল কামটো হেগে পোৱা নাই কাম চলি আছে ষ্টাৰটো আপোনাৰ 6 মাহমান হ'ল ষ্টাৰ্ট হোৱা ষ্টাৰ্টিং মাহটো থেংক ইউ কমপ্লিট হ'ব আৰু সুন্দৰ হ'ব এতিয়া খোৱা হা ভাল লাগিল দে দেখাবৰ কাৰণে এতিয়া 3টা দেখাই দিছোঁ